Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोंनि दिनैनि भिडिअ'आनो जाबाय गामि खाथियाव हाबा दंमोन आरो बेयावनो जों बयबो न'खरैनो माने हाबायाव ओंखारलांजोब्बाय आरो ओमफ्राय नै भिडिअ लानायनि जेबो आं गोसोआनो गैयामोन आरो दिनै ओमफ्राय मुटु आरो फंबायासो भिडिअखौ लानानै होबाय बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामनो होननानै सानबाय। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै बयबो जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर आरो आंनि भिडिअखौ नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। नै बेनो खैना गोदाना ओमफ्राय आङो आनै जायो आरो जोंहानि न' खाथियावनोमोन हाबाया।